fire comes. Fill with the fire. I will fire. Now. Fill with the fire right now. Fill with the fire. I will fire. Comes. Fill with fire. Berbenci dengan fire. Berbenci dengan fire. Bersiwan kesungguhan. Serba फरायनानै होनो हागोन. Jesus said to him, if you can believe, all things are possible to him who believes. नों जुदि जिसुआ मावनो हायो होननानै जुदि फोथायनो हायोब्ला गासैखौबो नोंनि थाखाय बे सम्भब खालामनो हायो. जायहा नोंनि थाखाय जाथावा, नोंनि थाखाय हामथावा, बेखौबो बे हामहोनो हायो आरो गासैखौबो मावनो हायो. नाथाय नोंनि फोथायनाय, दिनै फोथायनाया जाहैबाय बेसर बेगर गरसेनि समान थानांगोन. बेसर बेगरखौ माने एग्जाम्पल होदो. एप्पला हाइब्रिद दंना गैया? थाइजौआ हाइब्रिद दंना गैया? माइआ हाइब्रिद दंना गैला? दङ दा? गयफोरा हाइब्रिद दंना गैया? गासैबो हाइब्रिद दं. बेसर बेगरखौ हाइब्रिद नुफेरदों नामा नोंसोरो? गिदिर गिदिर बेसर बेगर नुफेरदों? साइन्टिस्टआबो फेल, हाइब्रिदखौनो खालामनो हायाखै. नङाबा जिसुनि एग्जाम्पल लानाया फेल जागोन. माथाइनि लिरनाय चैप्टार 17 verse 20 and 21 होनदों, नों जुदि बेसर बेगर गरसेनि समान फोथायनाय थायोब्ला हाजो बायदि गिदिर समस्याखौब्लाबो नोङो दावथ्रोद होनो हागोन. हालेलुया. आरो बिनि गाहायाव 21 होनदों, उदै बासिनाय आरो आरज गैयाब्ला नों माखासे बुहुतफोरखौ बुहुननो हाया. दिनै गोबां मानसिफोरा आरज खालामब्लाबो मानो हिलिं जाया? खारना जाबाय बिसोरो उदै बासिनाय आरो आरज फैब्ला गेस्ट्रिक दङलै आं जानो हाया होननानै अलरेडि सोरबा माबा मुवा जाखानाय बिखालायनाय बेफोरबायदि पास्टरखौबो जों खोनानो मोनदों बे जायगायाव फैनानैसो. हालेलुया. दिनै हाजो बायदि समस्या नोंथांनि जिबनाव मा? नों मिन्थिगौ नोंनि समस्याया मा? नों मिन्थिगौ दिनै मानि थाखाय नों असान्ति जानानै दङ? नों मिन्थिगौ दिनै मानि थाखाय नों देरहानो हायाखै? आरो बे हाजो बायदि नों देरहानो हायै बायदि समस्याखौ नोङो देरहानो हागोन, बेखौबो दावथ्रोद होनो हागोन जेब्ला नोंनियाव बेसर बेगर गरसेनि समान फोथायनाय थागोन. दिनै नोंनियाव बे बेसर बेगर बायदि सैथो फोथायनाया दङना? बिराद गिदिर फोथायनाय नांगौ बिदि नङा, खिन्थु फिसा मोनसे फोथायनायानो दिनै सोमोनांथाव हाबा मावनो हायो. हालेलुया. जिसुनि सेलाफोराबो जिसु नाय गोबां मानसिफोरा बे जायगानिफ्राय जोंहा पास्टर सारनि फिसालायाबो बाइबेल कलेजाव थांदों आरो जिसुनि सेलाफोरा खुद प्रभुनि बाइबेल कलेजाव फरायदों. बिसोरो जिसुआ बाइबेल कलेजनि प्रिन्सिपाल फाउन्डार टिचारा बेनोमोन आरो बिजोंनो 12 जन सेलाया सोलोंबाय थादोंमोन. आरो बिसोरनो मिर्गि बेमार थानाय गथ'खौ जेब्ला आरज खालामो भुतखौनो होखारनो हायाखै मिर्गि बेमारखौ, अब्ला सोंदों जों मानो होखारनो हायाखै? खारन जों नोंसिनाव बेसर बेगर गरसेनि समान फोथायनायानो गैया. हालेलुया. दिनै जोंनि जिबनाव जुदि फोथायनाय गैयाब्ला जों जाहैबाय मुवा मोनसेबो जों रिजाल्ट नुनो मोना. प्रेज द लर्ड. हालेलुया. दिनैनि बे मुगायाव जाहैबाय जों जुदि जिसुनि बाथ्रा बुङोब्ला जोंनो रिजाल्ट नांगौ. दिनै जिसुआ जुदि सोखाग्रा होनोब्ला सोखानानै देखाय. हालेलुया. दिनै जिसुआ जुदि मिराकेल मावग्रा होनोब्ला मिराकेलखौ मावनानै देखाय, अब्लासो नोंनि बुंनाया अजन थागोन. दिनै जोंनि यां जेनेरेसनखौ जों मानो हमथानो हायाखै? दिनै यां जेनेरेसना जाहैबाय बिसोरनो रिजाल्ट नांगौ, बिसोरनो प्रमान नांगौ. आरो दिनै यां जेनेरेसना दिनै रिजाल्ट मोनैनि थाखाय बिसोरो इउटुबाव नायनानै बिसोरो माबा मोनसे मेडिटेसन खालामो, डिभाइन मेडिटेसन, सैताननि मेडिटेसन, आरो बिसोरो जाहैबाय सैतानजों इनफ्लुयेन्स जानानै सैतानिक पावार लानानै गावखौ पावारफुल खालामनो नागिरो. नाथाय जिसुनियावदि सैताननिख्रुइबो पावारसिन दङ, बेखौ जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरा दिनै फोरोंनो हायाखै. खारना जाहैबाय गावनो बे पावारखौ मिन्थिया. हालेलुया. प्रेज द लर्ड. नों जुदि जिसुआ बेसेबां बोलो गोरा बेखौ जुदि मिन्थियोब्ला नोंहा जिंगा सिनांगौआनो गैया. जों उन्दैनिफ्रायनो गावनि न'खरखौ गथ' गथायखौ एक्चुअलि सुपार नेचारेल हिलिंखौ जोङो फोरोंबोदों. उन्दैनिफ्रायनो लोमजाब्ला होनो आरज खालामहोनो, आरज खालामनानैनो हामो. 5 बोसोरनि गथ'खौ जों फोरोंदों. हालेलुया. प्रेज द लर्ड. दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, बे मण्डलियाव एक्चुअलि बे एरियायाव सैताननि इनफ्लुयेन्स स्ट्रंहल्ड दङ, डिमनिक एक्टिभिटिस दङ, विचक्राफ्टनि आत्मा दङ, जादुथनानि सक्तिया स्ट्रं. आत्मायाव जुदि गोख्रों जायाबा बारांनायखौ नुनाय नङा. आत्मायाव जुदि गोख्रों जायोब्ला, जिउजों जुदि नांथाबोब्ला, जिउखौ लानानै जुदि आवगायोब्ला 5 बोसोर मोनहैस्लाबियावनो बुहुत बे मण्डलिया बारायगोन. हालेलुया. प्रेज द लर्ड. नाथाय सोर दा दिनै जिउआव दिनै गावखौ सेक्रिफाइस खालामनानै इसोरनि जिउजों दैदेनजानानै आत्मायाव गोख्रों जानानै मण्डलिनि थाखाय गसंगोन?
हालेलुया बे मण्डलिया बे गिर्जायाव फैनाया जाहैबाय हिनजाव मानसिफोरा हिसान सोंनाय बायदि थांलाय फैलाय देवबाराव थांलाय फैलाय फैब्लानो जाया बियो बिदि नङा ख्रिस्टियान जिउ खुंनाया सैथोजों आरो आत्मिक जिबनाव गोख्रों जानांगौ जिबनाव जुदि गोख्रों जायाब्ला जों हदाय गिर्जायाव हाबबाय थानायावनो जोंनि न'खरखौ जोंनि गथ' गथायखौ जोंनि बिहिखौ जोंनि बिसायखौ दिनै मोदाया खावनानै लांगोन दिनै मोदाया मानो खावनानै लांनो मोनदों जोंनि गथ' गथायखौ जोंनि न'खरखौ मानो सिलिंखार खालामनो मोनदों खारना जाहैबाय जों आत्मायाव जाहैबाय स्ट्रं नङा आत्मायाव जाहैबाय जोङो बोलोगोरा नङा जों जाहैबाय जिउआव सिरि मोननानै गैया जों सानो ख्रिस्टियाना मोनसे धर्म ख्रिस्टियाना जाहैबाय मोनसे धर्म नङा ख्रिस्टियाना जाहैबाय आफा इसोरजों आरो जोंजों बिफा बिसानि सोमोन्दोसो आरो बे सोमोन्दोआ जुदि मोजां नङाब्ला दिनै नों जेसेबां धर्म कर्म खालामा मानो जेबो रिजाल्ट मोना हालेलुया प्रेज द लर्ड बे मण्डलियाव जाहैबाय जिउनि बोसोननि राइट टिचिंनि खमि जानानै दङ सोरबा ओंखारनांगौ बे मण्डलिखौ एक्टिभलि गोख्रोङै जिउआव बोलोगोरायै लुखांलांनो थाखाय हालेलुया आं दिनै रावखौबो सोंखारियाखै नोंथांमोना सादा सिदा नोंथांमोना जिखौनो बुङो बेखौनो लायो नाथाय दिनै बेखिनिल'जों जाया जिउआव बारायनायनि सम जिउआव सिरि मोननानै आत्मायाव बोलोगोरा जानायनि सम मोननैसो डायलग रोंब्लानो मोननैसो बाइबेलनि पद रोंब्लानो मोननैसो गित रोंब्लानो दि जागोन बिदि नङा जिउआव बोलोगोरा जानांगोन गोथार जिउखौ लानानै हालेलुया सैताननि जाकब 4:7 पदखौ खालि बुंब्लाल' जाया नोङो जेब्ला जिउ खुंगोन नोंनि जिउ खुंनाया इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव नोङो गावखौ गथायनो हादोंना हायाखै आरो सैताननि जेंगा नोङो सिंह बायदि गसंनो हादोंना हायाखै हालेलुया सैथोखौ बुङोब्ला बहुत मानसिफोरखौ जोङो आरज खालामबाय सिङाव नायबाय माथो जेब्ला आरज खालामो मोदाया मेनिफेस्ट जायो अब्ला मोदाया मेनिफेस्ट जाबा माथो गिर्जायाव बहुत एक्टिभलि रल लायो माथो मोदायसो दङ बे जाहाथे बे मण्डलियाव दाजाथों हालेलुया सासेबो उन्दै गेदेर बोराय बुरैखौ रावखौबो जाहाथे मोदाया आक्रमण खालामनो दाहाथों प्रेज द लर्ड हालेलुया जिउआव सिरि मोननायनि सम आं रोंखाजोब्बाय आं मिन्थिजोब्बाय आं बाइबेलखौ मिन्थिखाजोबो होननानै गावखौ दुगा थिफुला दुनायनि सम गैया हालेलुया काहिनी बायदि बाइबेलखौ नों मिन्थिब्लाबो जेबो जाया नों जुदि बिनि जिउनि गोथौ बिसयाव जुदि नांथाबनानै आत्मायाव जुदि बोलोगोरा जानो हायाब्ला नङाब्ला नोंखौ फिसा मोदायानो खेबसे थाव सोबागोन गिर्जानिफ्राय थमब्लेट बाहेरायाव थानानै नोङो गिर्जायावनो हाबनो सम मोननाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड आत्मिक जिबनाव आत्मायाव माबायदि बोलोगोरा जायो नाम्बार 1 जाहैबाय इसोरनि बोसोनखौ नों मेडिटेट खालामनांगोन निउस पेपार बायदि फरायनायजों जाया काहिनी रोंनायजों जाया नाथाय मेडिटेशन रिडिं एन्ड मेडिटेशन इज डिफारेन्ट निउस पेपार बायदि फरायनाय इसोरनि बोसोनखौ आरो इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामनाया बेलेग बाथ्रा नोङो सानसेयाव 10टा चेप्टार फरायनो हागौ नाथाय नों जुदि मोनसेल' बाइबेलनि पदखौ लानानै जुदि बेखौनो जावले जावले बोरमाया जेरैबायदि गांसो जानानै जिरायब्ला सावलेबाय थायो बिदि जुदि ध्यान खालामोब्ला इसोरा बे बाइबेलनि पदजोंनो नोंजों रायलायगोन हालेलुया आत्मायाव बेफोरबायदिसो बोलोगोरा जायो आं एक्चुअली टिचिंखौ होग्रोनो इम्पर्टेन्ट बिनिखायनो आं दिनै गोदान मण्डलिफोराव गोदानै जिउजों आवगायनाय मानसिफोरखौ आङो सिमांनि बाथ्रा बुंनानै दर्शननि बाथ्रा बुंना भिजननि बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ आन्दायहोनो गोसो गैया नङाब्ला गोबां मानसिफोरा दिनै भिजनखौ मोजां मोनो नाथाय बोसोनखौ मोजां मोना फास्टिंखौ मोजां मोनो नाथाय इसोरनि हुकुमखौ मानिनो गोसो गैया 40 दिन थाब्लाबो जेबो जाया लिरनानै होगोन आं गेरेन्टि नों जुदि इसोरनि बोसोनखौ मानियाब्ला नोंनि 40 दिन फास्टिंआ पावारफुल नङा फास्टिंनि सोमोन्दै जुदि टिचिं खालामब्ला फास्टिंआ जाहैबाय गाव हारसिङैनो पावारफुल नङा फास्टिंआ जाहैबाय जोंनि मोदोमनि लुगैनाय मेगननि लुगैनाय अहंकारखौ दमन खालामनाय मोनसे हाथियारसो आरो इसोरनि खाथियाव फैनायनि मोनसे तारिकासो बे लामासो पावारफुला सोर इसोरसो गोथार जिउसो गोबां जायगायावनो आङो सेथाय प्रेयार सेन्टाराव 40 दिन थाबोबाय गावखौ गौरब खालामो जेब्ला आरज खालामो माथो मोदायासो मेनिफेस्ट जादों हालेलुया जोङो नायनि जहननि लिरनाय चैप्टार 6 verse 63 बेयाव जिसुआ बुंदों मोदोमा मुंबो नङानो नाथाय
आंनि बुंनाय बाथ्रायासो गोथांखौ होग्रा जिबननो दिनै बे बाइबेलनि बाथ्रायानो इसोरनि जिउ होनो बे बाइबेलनि बाथ्राजोंसो जोङो जिबनखौ मोनोनो हालेलुया जेब्ला जोङो बाइबेलखौ नायगोन अब्ला जागायजेननायाव बाथ्राया दंमोन बे बाथ्रायानो इसोरजोंमोन आरो बे बाथ्रायानो इसोरमोननो बे इसोरनिफ्राय गनाय फंफ्रोमबो बाथ्राया जाहैबाय इसोरानोखा बे इसोरनिफ्राय गनाय फंफ्रोमबो बाथ्राया जाहैबाय गोथार जिउ बिनो मानसिखौ जिबन होग्राया बिनो मानसिखौ गोसो सोलायहोग्राया दिनै जोङो पवित्र आत्मा होननानैल' बुङो नाथाय पवित्र बोसोनखौ जोङो इन्टारेस्ट मोना बेजोंबो खामानि जाया हालेलुया दिनै बे इसोरनि बोसोना जाहैबाय मावखुबग्रा बियो आरो दिनै बे गोथार जिउआ जेब्ला थागोन बोसोना जेब्ला थागोन अब्लासो खामानि जागोन बोसोन गैयालाबासिनो पवित्र आत्माजों सुफुंजाब्लाबो नोंनि माइलेजआ बारा गोबाव होआ लास्टिं गोबां आनफर मानसि बोसोन मिन्थियै मानसिफोरा गोथार जिउनि दांनायखौ मोनो गोथार जिउनिफ्राय दर्शन नुयो सिमां नुयो खैदिनथो लास्टिं जादों खैदिनथो इसोरनि जिउजों आवगायलांनो हादों जिउआव बिनिखायनो दिनै आं थुलुंगा होयो जायफोरा दिनै बाइबेल फरायनो रोङा मोजाङै बाइबेलनि बोसोन होयोब्ला खोनासं मानिनानै सोलि हालेलुया जेब्ला बोसोना थागोन अब्लासो गोथार जिउआ नोंखौ बाहायगोन बोलोगोरायै गोथार जिउआ नोंखौ बाहायनांगौब्ला दिनै इसोरनि बोसोना बाइबेलनि बोसोना नोंनि दिमागाव नोंनि गोसोआव गोरबोआव रोखा रोखा लिरनाय बायदि थाथारनांगोन हालेलुया गोथार जिउजों गोथार बाइबेलजों खुनु मोनसे डिफारेन्स नङा खाथि सोमोन्दो आरो मोनसेयानो हालेलुया प्रेज द लर्ड खाथिनिखौ बुंनाय लोगो आत्मायाव जुदि बोलोगोरा जानांगौब्ला नोंनो गोथार बोसोनखौ मेडिटेशन खालामनांगोन ध्यान खालामनांगोन हालेलुया 2 नाम्बाराव जाहैबाय प्रेयार जेब्ला जिसुखौ हमनायनि सिगां जिसुआ मा बुंदों आनजादाव गोलैबायदि नोंसोरो आरज खालामफ्लाय होनदों नाथाय उन्दुबायसो गासैबो थगायजोब्बाय दिनै जोंनि ख्रिस्टियान जिबनाव मानो लोरबां जायो खारना जाहैबाय जों जाहैबाय आरज खालामनायाव खम सानसेयाव बेसेबां आरज खालामो सोंनि आं एग्जाम्पल ब्रादार नों बेसेबां आरज खालामो जिरायनानै बुंबाबो जागोन नो प्रब्लेम सैथोखौ बुं दे औ ठीक আছে आखाइ हरना हो फुङाव सम खालामो मोनायाव सम खालामो ओंखाम जानायखौ दैलि खालामो सानसेयाव माबायदि आरज खालामो बेसे गोबाव 5 मिनिट मणिपुराव सासे बिश्वासी दङमोन ओरैबायदि बेस्थ समानो गैया उन्दुनायनि सिगां आरजखौ लिरनानै दोनखादों उन्दुनायाव मा आरज खालामो ओंखाम जानायनि सिगां मा आरज खालामो डाइनिं टेबोलाव लिरनानै दोनखादों ओंखारलांनायनि सिगां खामानियाव मा आरज खालामनांगौ लिरनानै दोनखादों दरखं मोखाङाव समानो गैया प्रभु आखाइल' थुबाय ब्लड ओंखारलांबाय प्रभु ओंखाम जानोसैबा आसिल' थुबाय बै नै लिरखादों गब गब जाबाय दुमफ्ला प्रभु आं ओंखारलांसै ओइ नै दरखं मोखाङाव लिरखादों आसिल' थुबाय ओंखारलांबाय बे जाहैबाय ख्रिस्टियान मोनसे धर्म नङा बे लामायाव नों नुब्लानो गारि गाखोग्राफ्रा दंफां गिदिर नुब्लानो इदिजों जाया ख्रिस्टियान जिबना दिनै जोंनि न'खरा माने एटेक जों माने आत्मायाव बोलोगोरा जानो हायाखै जुदि सिखारनाय लोगो लोगो 5 मिनिटल' आरज खालामोब्ला 3 मिनिटल' जुदि आरज खालामोब्ला सम आरज खालामो सम आरज खालामा बिदियावलाय बोरैथो जानांगौ जाखो हालेलुया प्रेज द लर्ड 24 घन्टा दङ सानसेयाव 24 घन्टायाव जुदि 24 मिनिटानो जुदि जायाब्ला अबावथो जोङो बे खोमसि संसाराव जों देरहानांगौ जाखो दिनै जों एन'इन्टिं गोथार जिउनि थाखाय गोथार जिउ होननानै गां मालाय मा जानो बाइबेलखौ आखायाव गोथार बाइबेलखौ दै मालाय मा जानो नों जुदि 24 घन्टायाव जानायनि थाखाय सम दङ उन्दुनायनि थाखाय सम दङ डायलग मारिनो काहिनी खालामनो गोथाव गेदेर बाथ्रा रायलायनो सम दङ नाथाय आरज खालामनाय 3 मिनिट 4 मिनिट आरो 24 घन्टायाव पास खालामोब्ला 5 मिनिटानो जाया नोंनि आरजआ अबावथो नों आत्मायाव बोलोगोरा जागोन अबावथो नों रेंकिंआव थांगोन जायफोरा आर्मि खारो प्रेक्टिसखौ मा 5 मिनिटल' 3 मिनिटल' खारो नामा
आर्मि साख्रि मोनैनि सिगां माथो सानफ्रामबो प्रेक्टिस खालामो खारै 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 उनावहाय लास्टआवसो देरहायो स्टुडेन्टफोरा मा 5 मिनिटल' फरायबा नों पास जायो जानो 10 मिनिटल' फरायबा पास जायो 2 मिनिटल' फरायबा पास जायो ओंखाम जानायनि सिगां ओरैनो चेप्टारा मा होननानै ओरै बोलाबानो पास जायो दिनै जोंनि आत्मिक जिबनाव मानो फेल आरजनि खमि दुगानायनि बाथ्रा नङा जोंनि मिनिस्ट्रियाव एक्चुअली आरजखौ ओरैबायदि फोरोंनाय जायो मानसिफोरखौ माबायदि आरज खालामनांगौ फास्टिंखौ माबायदि थानांगौ फोरोङो एनयन्टिंआव माबायदि बारायनांगौ एक्चुअली जों ट्रेनिं होयो आं बेक्तिगत हिसाबै एक्चुअली प्रार्थना खालामोब्ला आंहा एभ्रि डेनि बाहेराव थां न'आव था एभ्रि डेनि आंनि प्रार्थनानि लाइफआ 4 घन्टा सानसेयाव 24 घन्टायाव 4 घन्टा आं जुदि फ्रि सम मोनोब्ला 8 घन्टा आं प्रेयार खालामो हालेलुया फास्टिं जुदि थायोब्ला आं सानसेनि फास्टिं 10 घन्टासो आं आरज खालामो दिनै सोरगोआव थांनाया फ्रि खाथिनिखौ बुं ओइ लोगो नों दिनै सोरगोआव थांनोब्ला जिसुखौ फोथायब्लानो फ्रियावनो थांनो मोनो थाखा नाङा जेबो बुलि बावनाङा जेबो बेसेन नाङा नाथाय आत्मायाव जिउआव एनयन्टिंआव जुदि थाबायनोब्ला नों गावखौ सेक्रिफाइस खालामनांगोन गावनि समखौ बलि बावनांगोन अब्लासो नों अभिषेकआव थाबायनो हागोन चान्स गैया नङाब्ला आं बेयाव प्रग्राम खालामखांनानै थांनायनि उनावबो जेबो परिबर्तन जानाय नङा जुदि आरजनि समखौ जुदि सोलायाब्ला गिर्जानि खामानदारानो 5 मिनिटल' आरज खालामब्ला जाया दै गाज्रि मोननाङा सैथोबा हालेलुया प्रेज द लर्ड जोंनियाव नर्मेल बिसासिया एक्चुअली सानसेयाव 1 घन्टानि बारा आरज खालामो नर्मेल बिसासिया बिबानाव थानायखौथ' आरो जों बुंखानो नांलिया आरो जोंनि जायगायाव जोंनि मिनिस्ट्रियाव आरजआव थायै मानसिया जोंजों मिनिस्ट्रियाव टिमबो जाफानो हाया सैताना एटेक खालामखायो गोलैखायो थाबायफानो हाया मानगोनां बे इसोरनि महिमायाव दिनै आंखौ सानदों ओरैनो आखाइ सिबलाबायबानो गोलैलाबायदों नामा होननानै आखाइ सिबलाबायबानो आरज खालामब्लानो फोद्दा फोद्दि खांग्रांलाबायदों होननानै सानदों हे दाम दङ एनयन्टिंआ फ्रि नङा खाथिनिखौ ओइ लोगो अभिषेकआ फ्रि नङा दाम दङ बे दामखौ नों जुदि होनो हायोब्ला अब्लासो नोङो अभिषेकआव थाबायनो हागोन उदै साबाय आरज खालामबानो हामो ओरैबायदि सिम्पोल नाथाय मानो दोर दोर थांनानै मानो बिसि थुहैखो अभिषेकआव थाबायनांगौ आरजखौ बारायनांगौ हालेलुया खर' साबाय मानो दोर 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 थांनानै मानो सिनारेस पारासिटामल मानो जाखो ओइ आरज खालामबानो हामो नों जुदि रेंकिंआव जुदि फैयोब्ला 5 मिनिट आरजजों जेबो जाया खाथिनिखौ बुङै लोगो ओंखाम जानाय समनि आरजआ धर्म बायदिसो बिदिजों नोङो जानायाल' गोथार जागोन आरो बाखि समा इसोरनिफ्राय प्रटेक्शन सैतानजों दावहा नांनो हानाय बोलोआ थाया दिनै ख्रिस्टियान मानसिफोरा आरज खालामैनि थाखायनो दिनै आत्मायाव फेल सैताननि एटेकआ दिनै न'खराव जादों जोंनि जिबनाव आत्मिक जिबनाव जों बोलोगोरा जानो हायैनि खारना जाहैबाय आनजादाव जों मानो गोलैयो फंसे गोरा बाथ्रा बुंबानो मानो लाजिनानै फेदे फु जानानै मानो हिंसा जालायो खारना जाहैबाय आरजआव गैया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आरजनि समा बारायनांगौ खाथिनिखौ बुङै लोगो आरजनि समा बारायनांगौ 5 मिनिट आरजजों गावनि आसुगुर मोनसेबो बासायनानै लाखिनो हाया हालेलुया बुजिदोंना बुजियाखै ना दाबो बुजियाखै हालेलुया प्रेज द लर्ड बयबो बुंनि आरज आरज आं एबारनिफ्राय सम होगोन साबैसेया 10 टाइट्स होयो दखमबाग होआ होयो फैसाखौल' दखमबाग होबा जाया लोगोफोर समखौबो 10 टाइट्स होनांगौ सानसेनिखौ मिनिटआ आरजआव इसोरनो सम होनांगौ थाखाखौ दखमबाग होयोब्ला नों धोनिल' जागोन
नाथाय नोंनि देहाखौ सोर बासायगोन नोंनि नखरखौ सोर बेंगोन नोंनि आत्माखौ सोर बेंगोन नों जुदि इसोरनो सम होआब्ला हालेलुया बुजिदोंना बुजियाखै एबारनिफ्राय सम होगोन ना होआ 5 मिनिट आरज खालामग्रा एबार 50 मिनिट आरज खालाम नेक्स्ट टाइम बायसान्स आं फैब्ला हले सोंगोन आङो आरो जों इसोरनि एनयन्टेड दासनि सिगाङाव हले दाथगायखा आन्नानिया साफारियानि बायदि दुब्ला थैबा आंनि रिक्स गैया हले गोथार जिउखौ थगायोब्ला हले दुब्लाबो थैयो गोथार जिउजोंबो खेला गेले जाया हालेलुया प्रेज द लर्ड ओइ सिख्लाफोर हौवा मानसि जुदि मोजां जुदि हासबेन्ड नांगौब्ला इसोर गिग्रा हाबा जानायनि उनाव डिभर्स जानो गोसो जायाब्ला दानिफ्रायनो सम हो आरजआव हालेलुया दिनै जायफोरा बिजामादै मोनथ'वाखै दानिफ्रायनो आरज खालाम मोजां बिजामादै मोननो थाखाय जायफोरनिया 5 बोसोरल' गथ'फोरा दानिफ्रायनो आरज खालाम मोजां बिजामादै मोजां बिहामजो मोननो थाखाय हे आरजआव जेब्ला सम होगोन इसोरा अब्ला एन्सार होगोन हालेलुया प्रेज द लर्ड मेथ्यु 26:41 सोरबाया जुदि आरज खालामाब्ला बे आनजादाव गोलैखागोनानो सैताननि प्लान परिकल्पनानिफ्राय बे देरहानो हाया बेनिखायनो जों आरजआव थानांगौ पौला बुंदों आरज खालामफ्लाय होननानै बुंदों हालेलुया लामायाव थाबायनायाव बबेबा थांनायाव डिउटि मावनायावबो नोङो जिउजों इसोरजों सोमोन्दो थानानै नों आरजआव नांथाबनानै थानो हायो आरो जेब्ला नोङो फ्रि सम जागोन जोंनि बर' मानसिफोरा एक्चुअली बहुत डायलग मारिनायखौ मोजां मोनो गिदिर गिदिर फेस्ला बाथ्रा बुंनाय डायलग मारिनायजों नोंहा आत्मायाव मुंबो लाब जाया हालेलुया आत्मायाव जुदि बारायनोब्ला नोंनि सालायखौबो हमथानांगोन खाथिनिखौ बुङो ओइ लोगो आत्मायाव जुदि जिउआव जुदि बोलोगोरा जानोब्ला नोंनि सालायखौ नोंनि रायलायनायखौ नों हमथानांगोन नों जुदि नबां जाबां रायलायोब्ला नोंनि आत्मायाव मुंबो उदायनाय नङा नोंहा लससो दङ हालेलुया गोरोन्थि बाथ्रा बुङोब्ला नोंहा जाहैबाय आत्मायाव लस दङ आरो नोंहा नांगौ समावल' नों जुदि बाथ्रा रायलायोब्ला नोंहा जाहैबाय आत्मायाव लुखांजानाय दङ नों मानो होनब्ला बाइबेलनि बेसेनाव बुंदों जोंनि खुगानिफ्राय गनाय फंफ्रोमबो बाथ्रानि सानसे इसोरा हिसाब खालामगोन होनदों फंसे फंसे बाथ्रानि हिसाब खालामगोन गिथावथावना हालेलुया आं जुदि जानला मानला रायलायोब्ला पास्टर जानानै फेस्ला रायलायनानै जुदि बिस्तासोफोरजों जंखायलायोब्ला मा जागोन आङो हिसाब होनांगोन इसोरनो सानसे बेनिखायनो जोंनि टिमा एक्चुअली बारा जों मानसिजोंबो रायलाया प्रिचिं खालामनांगौ खालामगोन थांनांगौ नांगौ समाव रायलायगोन खिन्थु नांगौ गोनांथि गैयाब्ला ओरैनो जों आननेसेसारि जेरावनो थां जों रायलाया बे नङादि जों बिराद दुगा जों मिन्थिगौ जानला मानला बाथ्रा जोंनिफ्राय जुदि गयोब्ला जोंहा आत्मिक जिबनाव अबाव आवगायनांगौ जोंहा डाउनावसो थाङो हालेलुया प्रेज द लर्ड आमेरिकानि मोनसे इउनिभारसिटिनि बायदिब्ला हिनजावफोरा सानसेयाव 25,000 बाथ्रा रायलायोनो आरो हौवाफोरा 17,000 ना 13,000 रायलायनो सानसेयाव होमबा बाइबेलनि बोसोना मा बुंदों बांद्राय बाथ्रा रायलायग्रा मानसिफोरा पापनि खमि गैया होननानै बुंदोंना बुङाखै बोसोन बिजाबाव लिरदोंना लिराखै होमबा साबधान जा हालेलुया खुगायाव जि फैगोन बेखौनो रायलायगोन बिदि नङा जाया नांगौ जाया लुखांजागोन आत्मायाव बेखौल' रायलायनो नांगौ जों सिगाङाव सोलोंबोआखैमोन नाथाय बे समा जाहैबाय सोलोंनायनि सम दिनैनो जुदि नोङो संसारखौ नागारनानै सोरगोआव थांनायनि सम मोनब्ला नों बेफोरखौ सोलोंनांगौ गोनांथि गैयामोन नाथाय नोङो संसाराव आरो गोथाङै थाबावगोन हालेलुया जों जुदि डिसिप्लिनजों जुदि जों जिउ खुङाब्ला आत्मिक जिबनाव जुदि बोलोगोरायै जिउ खुङाब्ला जों जाहैबाय आत्मायाव माब्लाबाबो आवगायनो हाया इब्रानियाव चैप्टार 10:25 बुंदों आरो जेब्लायबो गोथारफोरनि जथुमायाव जोङो लोगो लाज्लायनांगौ हालेलुया सोरबाया जुदि गिर्जायाव फैनो बायोब्ला बेफोरबायदि मिटिंआव प्रग्रामाव जुदि फैनो बायोब्ला बे मानसिया जाहैबाय जिउआव माब्लाबाबो रेंकिंआव आत्मायाव बोलोगोरा जानो हाया आं मोनथाम पइन्टखौल' होननानै गालांगोन दिनै जेसेबां हायो जोङो धोरोमिया मानसिफोरजों इसोरनि मानसिफोरजों जोङो लोगो लोब्बा लाज्लायनांगौ खमि खालामनाङा जिसु फैजासे जोङो लोगो लाज्लायनांगौ सानै ब्रादारनि थाखाय आखाइ खबनानै हो गुबुन जायगानिफ्रायबाबो सोरबाया फन खालामनानै होनहरदों आरो बिसोरो लोगो लोगो होसोबोदों सानावनो फैनो गोनांमोन नाथाय सानाव फैनो हायैनि हराव फैदों हालेलुया बिदि लोगो लाज्लायनायखौ जोङो गारनो नाङा होनदों जिउआव जुदि बोलोगोरा जानोब्ला आत्मायाव जुदि लुखांजानोब्ला हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै नाम्बार 1 मा इसोरनि बोसोनखौ मा खालामनांगौ गासैबो बुंनि नाम्बार 1 आत्मायाव बोलोगोरा जानो थाखाय इसोरनि बोसोनखौ मा खालामनांगौ ध्यान होनांगौ
ध्यान गैयाब्ला नों गोसोआव थाब्लाबो जेबो खामानि जाया ध्यानाव थाब्लासो नोङो बेखौ मावनाङा बिदि बुंदों होननानै नों हुसियार थानो हायो नाथाय नों बाइबेल रोंब्लाल' जाया हालेलुया प्रेज द लर्ड बे बाइबेल नोंनि गोसोआव थानायखौ नोङो ध्यानाव लाबोनांगोन बेखौ नों मेडिटेट खालामनांगोन बेखौ नोङो आर'जआव नोङो बेखौ मेडिटेसन जेब्ला खालामगोन इसोरा बे बाइबेलनि बाथ्राजोंनो रायलायगोन मानो होनब्ला बे इसोरनिनो रावखा 2 नाम्बाराव मा 2 नाम्बाराव मा ओंखाम जानायनि आर'जल'जों जाया दै हालेलुया खाथिनिखौ बुङै लोगो ओंखाम जानायनि आर'जल'जों जाया नोंनि बायदि खोमसिनि मानसियाबो ओंखाम जानायनि सिगां सोरबा सासेनि नाम लायो नोंबो बिसोरबायदि एक्टिंनि थाखायल' आर'ज खालामफ्लाबा जेबो जाया खाथिनिखौ बुङै लोगो दखमबागखौथ' होनो रोंगौ नाथाय इसोरनो नोंनि मैल'बान समखौ दखमबाग बायदि मानो होआखै हालेलुया जायफोरा टेन्टाइट सोआ सिखाव आरो दाखुन ना मालाखियाव होमबा दिनै नोङो इसोरनि समखौबो नोङो खावनानै बाहायगासिनो गावनि गोसो बायदि सानसेयाव बेसे थायो 1 घन्टा 24 मिनिट इखौनो होग्रोलाय उन्दै गेदेर साफ्रोमबो इसोरनो सम बे मण्डलिया मानो बाराया बियो बे मण्डलिया माबायदि बारायलांनांगौ बे मण्डलिया माबायदि गोजौआव थांनांगौ बिनि फर्मुलाखौ एक्चुअली आं खोन्थादों साफ्रोमबो उन्दै गेदेर साफ्रोमबो खौसे जानानै आत्मायाव मोनसे जानानै 1 घन्टा 24 मिनिटखौ आर'जआव सम होलाय मा आर'ज खालामनांगौ माथो जोबलायोनो जोंहाथ' आर'ज खालामनो समानो थोआसै एक्चुअली हालेलुया सानसेयाव नों हानाय नङा साननैयाव हानाय नङा सानथामाव नों हालांगोन हुदाबो जालांनांगौ जायो गोथार जिउ थाब्लाबो आरो 3 नाम्बाराव जाहैबाय बेफोरबायदि लोगो लाज्लायनायखौ जोङो दागारथार हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों ना बुजियाखै लोगो लाज्लायनायखौ गारगोन नामा जों फैनाय समावल' गरम गरम फैबाय जों गैयाबाथाय गिर्जायाव थेरें मेरें एकदमबारे थांनो बांसिन फैगोन नै गिर्जायाव वारशिप जोबलायबाय नै गिर्जाया आर'ज जोबलायबाय दान खांखांलायबाय बोसोनाबो खावसे थांबाय बेयावसो आराम ग्रोद सियार बोथ्रोदनानै जिरायबाय बिदिजों खामानि जाया दै लोगो हालेलुया खाथिनि गुबै लोगो जानोबा जानो गरम जायाबा हले गुसु जाखा नङाब्ला गरमबो नङा गुसुबो नङा आफा जिसुजों गोबानानै गारहरजागोनबो अब्लानिया गिलु बालु बोथोरा नोंनि न'खराव सफैगोन हालेलुया बुजिदों ना बुजियाखै मानिगोन ना मानिया बे मोनथाम फर्मुलाखौ मानिगोन ना मानिया हालेलुया प्रेज द लर्ड अब्लानिया नाय आत्मायाव रेंकिंआव थांगोन सैतानजों दावहा नांब्लाबो जेननाय नङा देरहालांगोनसो आरो नोंसिनि जेंना जेसेबां बान्दो मानसिया खाया मानो रावबो नोंसोरखौ होबथानो हानाय नङा दिनै जोंखौ मानो होबथानो हायाखै खारना जाहैबाय आर'ज जों जाहैबाय सेक्रिफाइस जेब्ला निउ अल्ड टेस्टामेन्टआव अलिभ अइलखौ अभिषेक अइल बानायो अलिभखौ अभिषेक अइल बानायनायाव बे अलिभखौ मा खालामो नाख्रेबो देख्रेबो बिनि उनावसो मोजां रोसिया ओंखारो दिनैबो नों जुदि आर'जआव सम होआब्ला नोंनि मोदोमा होनो आर'ज दा खालाम उन्दुदो नोंनि मोदोमा होनो डायलग मारिदो बेरायदो होनो नाथाय नों बेखौ जुदि नाख्रेबनानै देख्रेबनानै जुदि नों जुदि इसोरनियाव जुदि सम होयोब्ला दिनै इसोरा जाबाय नोंनो पावार होगोन जायनि मानसिनि जिबनाव दिनै आर'ज गैया बिनियाव बोलो गैया खाथिनिखौ बुङो लोगो नोंनि जिबनाव जुदि आर'जआव सम होनो हायाब्ला नोंनि आत्मायाव बोलो गैया हागोन ना हाया हालेलुया दिल्लीयाव डिसियानो जुदि पास्टर जानो हायोब्ला नोंलाय माथो डिसिबो नङा एसपिबो नङा डिस्ट्रिक्टनि बिफायानो जुदि पास्टर जानो हायोब्ला सम होनो हायोब्ला इसोरनि थाखाय जोंलाय माथो एफाबां सम थायो नंगौना नङा ओरैनोसो जोङो समायखौ नस्थ' खालामो फेसबुक नायनानै इउटुब नायनानै माबा मोनसे जानला मानला नबां जाबां बाथुरि नायनानै बे समखौ जुदि इसोरनो होयोब्ला बे मण्डलिखौ रावबो हमथानो हाया खुनु सैताननि फिफाया फैब्लाबो हमथानो हाया हालेलुया बे मण्डलिखौ बारायजानायखौ लुगैना लुगैया 13 न'खरनिफ्राय आरो डाबल 26 न'खर जानायखौ लुगैना लुगैया
बे समनिफ्रायनो दिनैफ्रायनो नोंसोरो सम हो 5 मिनिट आर'जजों जाया कामान्डारब्लाबो सिदा सिदा बुंगोन 10 मिनिट आर'जजों जाया पास्टरब्लाबो आं डाइरेक्ट बुंगोन हालेलुया 10 मिनिटनि जायगायाव 30 मिनिट हो हालेलुया 30 मिनिट होखांनायनि उनाव 1 घन्टा हो 1 घन्टा होखांनायनि उनाव 2 घन्टा सम हो मानो बे बाराया बिलाय आरो जोंनि मण्डलीनि थाखाय एक्चुअली आं सैथोखौ बुंनि जोंनि मिनिस्ट्रिनि थाखाय एक्सट्रा प्रेयार सेन्टार जों माब्लाबाबो बानाया जोंनि चार्चआनो जोंनि मिनिस्ट्रियानो हिलिं सेन्टार प्रेयार सेन्टार डिलिभारेन्स सेन्टार ट्रेनिं सेन्टार एन'इन्टिं सेन्टार एक्चुअली आरो दिनै बे मण्डलीयाबो बिदिनो जानांगौ अकल प्रेयार सेन्टार प्रार्थनाल' खालामग्रा बिदि नङा बेयावनो हिलिं सेन्टारबो जानांगौ हालेलुया बेनो डिलिभारेन्स सेन्टारबो जानांगौ बेनो एन'इन्टिंनि सेन्टार जानांगौ बेनो गोबां मानसि आन्दायनानै थानायखौ लुखांग्रा सेन्टारबो जानांगौ नाथाय आर'जआव सम होनांगोन दिनै गोबां मानसिफोरा जोंखौ इउटुबाव नायनानै एक्चुअलि एडमायार खालामो आरो बिसोरो जों बायदि जानो हास्थायो नाथाय जों बेसेबां सेक्रिफाइस खालामो इसोरजों सम होयो मिथिगौ ना सानसेयाव 8 आवार्स सानसेयाव 6 आवार्स प्रार्थनायाव बाइबेल फरायनाया एक्सट्रा बोसोन मेडिटेशना एक्सट्रा दंबावोसो हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै दिनै जिउआव आवगायनो साबैसेया लुगैयो अके गड ब्लेस इउ अल दिनै जों साफ्रोमबो आवगायनो लुगैयो आंबो बेखिनियावनो आं थानो हास्थाया आंबो आरो गोजौसिनाव थांनो लुगैयो इसोरनि खामानिखौ मावनो लुगैयो जेसेबां दिनसिम गोथाङै आंबो इसोरा लाखिगोन एसेबां दिनसिम आंबो इसोरनि महिमाखौ बांसिननिख्रुइ बांसिन आंबो मावनो लुगैयो बेनिखायनो आं जुदि आवगायनांगौब्ला आं जाहैबाय इसोरजों सम होनांगोन दिनै न'खरफोरा सान्थि फैनो थाखाय सम होनांगौ जोंहा सेक्रेटारि सार नोंनियाबो बिदिनो नामा प्रेयारा हालेलुया आं खावलायो मेम्बारा जुदि 1 घन्टा आर'ज खालामोब्ला लिडारा 2 घन्टा आर'ज खालामनांगौ बुजिदोंना बुजियाखै मेम्बारा जुदि 2 घन्टा आर'ज खालामोब्ला लिडारफोरा जाहैबाय 4 घन्टा आर'ज खालामनांगोन नङाब्ला नोंनिफ्राय मा मोजां आवगगोन नोंबो मेम्बार बायदिनो बराबर जानानै थागोन मोनसे क्लासावनो थागोन हालेलुया दिनै लिडारा जाहैबाय फोरोंग्राफोर नंगौना नङा गुमदिंग्राफोर बिबान दंना गैया दिनै लिडारनो इसोरनि बोलो नांगौ ना नाङा हालेलुया दिनै बे मण्डलीखौ आं बारायनायखौ नुनो हास्थायो बे मण्डलीनि टेस्टमनिखौ आं दिनै सोलायनायखौ हास्थायो बे मण्डलीया जाहाथे बिदिनो आत्मायाव फिसा जानानै दा थाथों आं बेखौ हास्थाया आं हास्थायो बे मण्डलीया जाहाथे बारायलाङो एरियानि मोनसे आत्मिकनि सेन्टार जायो जेराव गोबां मानसिफोरा जाहाथे नागिरनानै फैयो बिनि थाखाय नोंथांमोना जाहैबाय गावनि साइडनिफ्राय एसे सेक्रिफाइस खालामनांगोन बलि बावनांगोन गावनि समखौ सम होनांगोन खाथिनिखौ बुं ओइ लोगो नों सम होनो हागोन ना हाया आं हले मिन्थिया दै आंबा हले दिनै सम होगोन होननानै डिसिसन लाखाबाय बिखा बुनानै बुं डिसिसन लाखाबाय थांखि लाखाबाय थांखि लायै मानसिया बुंखानाङामोन दै सोरबाया बुंखादोंबा नोंबो थांखि लाखाबाय हालेलुया नों खारगलिया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै जोंनि मिनिस्ट्रिखौ इउटुबावसो नुदों बे मोजां टिचिंआ ओरैनो गवा एक्चुअली सम होनायनि थाखायसो मोजां गदों हालेलुया सम होनायनि थाखायसो जोंनि इउटुबखौ नायनानैनो गोबां मानसिफोरा ख्रिस्टियान जादों गोबां मानसिफोरा बाप्तिस्मा लादों प्रेज द लर्ड दिनै आं हास्थायो नोंथांमोनाबो बे एरियानि गंसे देमफु बायदि जानांगोन बे एरियानि मोनसे जोंनाय लाइट बायदि जानांगोन आरो नोंथांमोना इसोरनो सम होनांगोन सम जुदि होआब्ला जेबो नुनाय नङा मिराकल नुनाय नङा हिलिं नुनाय नङा प्रेज द लर्ड हालेलुया जों गासिबो गसंनि फोरबो जिसुनि मुङाव जाय व्यक्तिफोरा दिनै गानदों आफा गोथार जिउ मानो डाक्टार्स I release fire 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 fill with your fire fill with your fire fill with your fire right now fill with your fire right now I release fire fire nazar I release fire fill with your fire right now fill with your fire right now I release fire fill with your fire right now fill I decree and declare freedom I decree and declare freedom I release fire touch fill right now I decree and declare freedom right now Jesus I decree and declare freedom touch fill with your fire right now Jesus I decree and declare freedom
I release fire. Nazar, I release fire. I release fire. Fire, touch. I release the fire. The anointing. The position of our touch. I release fire, Nazar. The position of our set. The anointing, I release fire. The anointing, I release fire. Nazar, I release fire. Touch. I release fire. Nazar. Fill with your fire right now. I release fire. Touch. I release fire. Fire. Fill with your fire right now. Nazar. I release fire. Touch. Fill with your fire right now. I bless her. Right now I release fire. Touch. Receive. I release fire. Touch. I declare fire. Akan nengyo bisek. There is Jesus right now. I release fire. Touch. I release fire right now. I release fire right now. Touch. Nazar. I release fire. Touch. I release fire. Fill right now. I release fire. Touch. I release fire right now. Touch. Wait. Touch. I release fire. Touch right now. Fill with your fire right now. Without jiman and smoke. Touch. I release fire. Touch. I declare and declare fire. I declare and declare fire. Nazar. I release fire. Nazar. I release fire. Fill me with your fire right now. I declare and declare fire. Right now. I release fire. Fill me with your fire right now. Touch. Oh yes. Glory. I release fire. Touch. Nazar. You should success again. The position of my life is there. Become our Buddha. Never ever. I am right now. Let me see the Buddha. I release fire. Buddha, I'm going to be seen on your guy. Buddha. I declare fire. I'm going to declare from the Nazar. I release fire. Nazar. I release fire. Touch. I release fire. Fill with your fire. Israel go sick of them. Israel will say, because the Zimmi has to make what's up with the aggression here. Nami nango wani go so kaya aggression here. Nang sanu na guys Israel boleh Israel di mana haya. Nami nango go mintia. Israel minti go nango go. Nami has to make what's up with the aggression Israel icha thawai nangga. Israel icha beri nang awai nangga. Nami foreign nya jabe success ayo. Nami foreign nya jabe Israel go muti kalam. Dunia nya ros kalam ni. Hallelujah Jesus. Ang nama Afaisha. Ang dina be. Zomun Malaysia. Kebang. Nang kau minti nani ber. Minti baidi. Nang ni bere kaya. Garanti mau pagar. Garanti bung pagar. Garanti naik pagar. Anggo kebakaran. Nang ni betul betul. Anggo susah. Anggo nazar. Ang sesepa subuh. Ang sesepa daya subuh. Ang ni garanti ko. Mansi berat. Minci apa? Nang minci ko apa? Nang mugasnya apa? Angin miau. Ni maha bidang. Nang angkau. Ni maha kalam. Nang angkau nazar. Apa isi? Angin si bongo. Nang miau ko tider. Angkau. Adri sana. Dah. Angin si bongo. Nang bahai. Nang be. Nang reka kalam. Dene be laiman. Segala berbeda dengan Rasul dengan Aisyah apa? Terus disuruh Nazar, I release fire, touch. Fill with your fire right now.
Fill with your fire right now. Touch. I release fire. Touch. I release fire. Touch. Smoke. Touch. Satan ada dia kalau mau dikarya. Mereka ada kau nak mau dikarya. Jesus, I release fire. Touch. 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 I declare fire. Apa nendang ke? Neng didiam kenapa? Neng samlai kenapa isa? Neng rai lagi. Perbuatan mau fire. I declare fire. Touch. Fill with your fire. Neng kau tiga, neng kau mari ke sana dia. Jesus mula. Perbuatan I release fire. Touch. Fire. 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 I release fire. Touch. I release fire. Touch. Fill right now. Fill right now. Apa yang saya kasih kumsi di benteng kau. Kasih kasih ni boleh kau declare kalau nang daksi. Touch. Fire mau fire. Perbuatan mau fire. Perbuatan mau sungguh. Ketersiuman yang danggan nang boleh kenapa? Nang bila masih ngawet. I release fire. I'm sahaja Rasulullah. I release fire. Touch. I release fire. Touch. Fill sampai sini mau bless London. Hallelujah. Jesus now. I release fire. I release fire. Ketersiuman yang touch. I release fire. Kami mondol ini tak apa isya. Be mondol ini jadi gegam kuntiya sana hiya apa. Perbuatan muna. Perbuatan ketersiuman yang. Ketersiuman yang suku apa. Be mondol ini jadi gegam kuntiya sana hiya apa. Nanti dia nak main smoke. Touch. I release fire. Fire. Fill him right now. Use him for the glory. Hallelujah. Perbuatan muna. Apa isya ini apa. Nanti tak apa saja dengan kosong dengan apa isya. Declare randa pada ini jiwa kita kan. Perbuatan mau apa saja dengan ketersiuman suku. Touch. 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 I release fire. Vaksin boleh kenapa? Sering cerita kan. Nangkau ni tak kosong apa isya. Ada bini jiwa ni sudah jadi. Kebanggaan kena kemana berasa dari saya apa. Nang wisdom kenapa? Nang boleh kenapa isya. Zish kena mengawan dan apa isya. Nang bahaya apa isya itu apa? Nang iman kena kemana kau apa? Nang selesai kau apa isya. Dia declare right now. Touch. Fill right now. Fill right now. I release fire. Apa nang ziu ni kau kau kenapa isya? Ziu ni giat kau kenapa isya? Kau mana kenapa? Nang terang kenapa isya? Bini limited knowledge kau nang unlimited knowledge harus lagi kenapa? Nang ziu apa nang touch him right now. Touch him right now. Touch him right now. Touch him right now. Fill right now. Fill right now. Fill right now. Perbuatan kalau iman kena kau nyata tiap itu. Dulu ni kosong ayah apa pun jangan kita berapa. Neng bless kalau jangan. I release you apa lagi right now. I release fire. Touch. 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 Fill him right now. Fill him right now. Nanti kemana awak fashion. Jadi awak ini apa? Bemandol ko gumding rafa ni gian nang gulong gulong nang go. Nang yo bisek ko nang wanda ni dikir nang apa. Bini mau nang apa fashion kebar sampai bangsin selena. Bangsin fire, bangsin all. Kita harus semakin smoke. Touch. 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 I release fire. I declare fire. I declare fire apa. Fill with your fire apa. Nang ni mau hinya sampai bangsin dari Jesus ni mana. Jesus, I release fire. Touch. Come. Look at me. Nah, pada ni jadi sukalah. Memang naik. I release fire. Down. Down. Touch. Perbuatan mau fashion. Bini sibon, bini deha, bini light kau apa sih komplain change lah berapa. Bini sibon itu kita ni Muhammad saja. Nasab mereka. Groza ni hasta ida. Awak ni hasta ida. Nah, receive. Touch. Fire. I declare fire. Apa ni young generation kau bahaya fashion. Dini young generation kau bahaya fashion. Nengi protege ada full kerja ya fashion. Anda declare kalau berbuat mau. Bini apa orang resap dia worship out. Bini lain orang berziu dia worship dia. I release fire. I release fire. Down, down, touch, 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 fire. Neng bahaya fashion ini mana yang mana? Perbuatan mula, perbuatan mula, perbuatan mula. I release fire. Touch. Fill him right now. Fill him right now. Fire. Touch. Freedom right now. I release fire. Touch. Touch. Fill right now. Fire. Zishin mo. Perlu apa dengan kau beri apa? Bisnis bisa kau bisnis lain kau. Perlu zishin mo declare mana apa? Neng bless kalau anda menang di dunia fashion. Perlu zishin mo hallelujah.
बे मण्डलिया जाहाथे आफा इसोर बिदिनो थाया आफा इसोर बे मण्डलिया जाहाथे बिदिनो फिसा जानानै थाया आफा इसोर बे एरियानि मोनसे सेन्टार जानांगौ आफा इसोर बे एरियानि मोनसे आफा इसोर जोंनाय मोनसे आफा इसोर देंखो बायदि जानांगौ आफा आं दिनै डिक्लेयार खालामनो साफ्रोमखौबो आफा नोंनि जिउनि बोर नोंनि आशीर्बाद फोरबो जिसुनि मुङाव बिनानै बाय आमेन गासैबो आखाइ खबनानै आफा जिसुखौ हामबाय